अरायबाय रायजोफोर फिन खेबसे फैफिनलायबाय आङो नै चेनेलावहाय थ' समायाब्लाबो थ' जायफोरा इन्टारेस्ट मोनो एसे नायलांदोलाय आङो ब्लग हिसाबै नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय थ' इन्टारेस्टिं आं एसे दाना जानोसैलाय आरोना थ' आइटेम मा दङ नै एसे नायदो बुट साखनि दङ एसे आरो बिथिंजाय दालि दङ नै दालि एसे संबाय थ' ओंखामा कुकारावहाय एसे जानानै डिउटियाव थांसैलाय आरोना थ' बिदिनोसै लाइफआहाय थ' माथो खालामबावनो आरोना आङो बिदेशआव दङ बा बाहेराव आसामनि बाहेरावहाय आरोना इन्डियायावनो दङ थ' खामायनो फैदोंमोन एसे माथो बिराद स्ट्रागल जायो एसे गिनायसो मोनलायलांबाय आरोना थ' हागोन ना हाया समसिम थानो गोनो गोथो जालायलांबाय लोगोफोर बिराद टेनसन आरो टेनसना बारा जायो बाहेरावहाय खस्थ' ओरैबायदि खस्थ' जायो आरोना खस्थ'खौथ' आरो बुंनानै फोजोबनो हाला माथो बुंबावनो आरोना थ' बेखायनो आङो एसे बुंदोंमोन दा इलेक्सननि सिगां एसे एफा एनै गरफा गरनै अफारफोर मोननायमोनब्ला थ' आङो एसे माने भटखौनो थुनो थांनोसैमोन आरोना मबाइल लांनो नांगौ जाथारदों ओरैबायदि माने मबाइलनि आंखाल भिडिअ बानायनो बिराद प्रब्लेम थ' मा खालामबावनो आरोना स्ट्रागल खालामनानैबाबो खामायनांसिगोन एसे थ' अफार मोननायब्ला आरो थांनोसै आरो भटखौनो थुहैनोसै सेप्तेम्बरनि सिगां थांनानै बेखौनो सानदों थ' रायजोफोर माथो खालामबावनो आं एसे जासाबनोसै आंना आदारा बेनो देखायखाबाय नै थ' बेखौ जानानै एसे थांदिनि आरोना थ' बिदिब्ला जागायनोसै एसे जानो थ' आङो ओरैबायदि अबस्था सम गाबनो ना मिनिनो जायो लोगोफोर माथो बुंबावनो आरोना उपाय गैया बाहेरनि खस्थ' नै खुद संनानै जानांगौ सम गाबनोबो ओंखारो सम मिनिनोबो ओंखारो माथो खालामबावनो आरोना जिबना बेनोसै थ' माथो खालामबावनो बेबायदि संनांगौ जानांगौ गोबां खस्थ' एसे जादिनि आरोना एसे जादिनि साना दं बुद एवनाय खावबाय लोगोफोर जानाया उपाय गैया ओंखाम जानायाव रायज्लायनो मोनामोन थेवबो आं एसे रायज्लायबाय बाहेरायाव फैसा खामायनायाथ' इजि नङा दै ओरैबायदि खस्थ' जाखायो बेबायदि खस्थ'खौ सहायनो हायोब्लासो फैसाखौ मोनो आरोना खिन्थु फैसानि प्रब्लेम गैया मावोबानो मोनो नाथाय सोलिनाया एसे खस्थ' जायो आरोना दा जेनो हक लोगोफोर आङो दिनै बारा बुंनो सानाखै गोबां खस्थ' एसे अफारफोर मोनोबा आङो थाबनो दोरोदनोसै आरोना बेबायदि स्ट्रागलाव आरो बेसेबां दिन थाबाय थानो ना गोबां खस्थ' जायो थ' बिदिब्ला बारा गोलाव खालामला दिनैनि ब्लगा बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाबा